जे बाथौ गायसननाय हाबाफारियाव नोंथांमोना सफैनो हादों। बेयाव जोङो नोंथांमोनखौ धोरोमारि गौथुमनिफ्राय बा जोंनि रायजोनिफ्रायबो नोंथांमोनखौ आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जोङो बोर बिनाय थाबाय। नोंथांमोननि अरायसम फरियाला मोजां थाथों। जोंहा बे दिनै बेयाव बाथौ गायनायनि थांखियानो जाबाय जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सारिदुवार बेन्दोंनि सिङाव थानाय 3 नं बुगिलि गामिया गोदोनिफ्राय बिथांमोना कीर्तन पाठ एबा गुबुनारि धोरोमनि खान्थिखौ बिथांमोना सोलिबोगासिनो दंमोन। नाथाय दिनै जोंनि बे सनितपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय साहा खैलाजिलि आरो सारिदुवार आन्सलिकनि दैदेनगिरिनि नाजानायाव बिथांमोनखौ दिनै जोङो जोंनि आंगो बाथौ धर्मआव लानानै फैनो हाबाय। बेखायनो गामि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो बाथौ गौथुमनि जानानै जोङो हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय बिथांमोनखौबो। दायो जोंहा बुंनो गोनाङा बेनोदि जोंहा बाथौ धोरोमा फैयै फैयै जिखिनि खामानि जाबोदों बा जिखिनि दंबावो सोदांनो, बेखिनिखौ सोदांनाय हाबाफारिखौ जोङो दैदेनगिरि हिसाबै जोङो लागासिनो दङ, हाबाफारिखौ मावगासिनो दङ। बेखायनो दिनैनि बे हाबाफारियाव मोनसे गोनां बाथ्रा दंबावो जोंहा। गोनां बाथ्रा माने मोनसे गिदिर मेसेज दुलाराय बाथौ गौथुम एबा जोंनि भारताव थानाय जेसेबां बर' हारिनि बाथौआरि दङ बिथांमोननिसिम जोंहा मोनसे गिदिर मेसेज। जोंहा बे 3 नं बुगिलि गामियाव मोनसे बाख्नायथाव आरो गोजोनथाव जोंहा बेयाव गुबुन हारिनि नख'रथाम दङ। बिथांमोना जाबाय आदिबासि हारिनि। बिथांमोनाबो दिनै 3 नं बुगिलि गामिजोंनो बे बाथौ धोरोमखौ आजावफादों। बे मोनसे माने जोबोद बाख्नायथाव आरो गोजोनथाव रादाब। बेखायनो जोङो बिथांमोननि नखरनिसिमबो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि बा बाथौ धोरोमनिफ्राय बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों आजावना लादों। बिथांमोना जोंजों फैफानानै जोंनि बाथौ धोरोमखौ नाजावनानै लानायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो रायजो राजाफोरखौ आंनि खावलायनाया बेनोदि रायजो राजाखौ खावलायगोन जे जोंनि बाथौ धोरोम थाब्लासो जोंनि बर' हारिया थांना थागोन। बाथौ धोरोम थाब्लासो जोंनि हारिमु, राव, थुनलाइ गासैबो बिथिङा थांना थागोन होनना जों आसा खालामो। आरो बे दिनैनि बे हाबाफारियाव जि गायसननाय हाबाफारियाव जिबायदि जोङो रायजो राजाया लैहोर लैहोर फैनानै बाथौ थाइखि गायसननायजों लोगोसे बे सिबिसालि बेखेवनाय हाबाफारियाव जों आसा खालामदों बे थानसालिया अरायसिम जेब्लानोखि सुबुङा जोबना थाङा अब्लासिम बे थानसालिया 3 नं बुगिलि गामिनि थानसालिया अरायसम थांना थागोन होननानै जों आसा खालामो। आरो बेखिनियाव बेखौनो बुंनो नागिरदों जे दिनै बेसेबा बोसोर नैबे बगिजुलिया गोबां गुबुन धोरोमाव दंमोन। दिनै बिथांमोना बुजिनानै गावनि आंगो बाथौ धोरोमाव फैबाय। बेखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ बाख्नायदों जे दिनैनिफ्राय बिथांमोना बाथौ धोरोमखौ आजावनानै खौसेयाव फैबाय आरो इयुनावबो बेबायदिनो खौसेयैनो लैहोर लैहोर मदद होलायगोन आरो बाथौ धोरोमखौ जौगालांगोन होननानै आं बिथांमोनखौ बोसोन होनो नागिरदों। जाहाथे बिथांमोनहाबो खौसेयैनो जाहाथे बाथौ धोरोमखौ आवगायलांनायाव हेफाजाब मदद होगोन आरो बिथांमोना जुगामि बे धोरोमखौनो आजावनानै चिर जिबन जाहाथे आलो गोजोनै जाहाथे संसार मोनजागोन बेखौ जोङो बुंनो नागिरदों आरो बिथांमोननिसिम। जों बेखौ फोसावनांगोन जे दिनै बाथौ धोरोमा मोनसे सोदांबोदों, संस्कार खालामदों। दाउसा दाउदैनिफ्राय जोङो जानगाराव लानानै दिनै बिबारजों फिथाइ सामथाइजों जोङो बाथौ धोरोमखौ सिबिनो जों बोसोन होदों आरो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बयबो खौसेयै बोलि बिधानखौ गारनानै बायदि बायदि धोरोमखौ गारनानै गावनि आंगो असे थागिबि बाथौ धोरोमखौ सिबिनो थाखाय जों रायजो राजाखौ बुजायदों आरो बुजायलांबाय थागोन। बे बुजायनाया जेब्लाबो जोबनाय नङा। आरो जों गुबुनफोरा बाथौ धोरोमखौ सिबिबाय थानाय नुनानै जोंबो माने दा लानो गोसो जादों आरो जोङो सिगाङावहा बिदिनो कीर्तन माबा फरायोमोन जोङो। ओमफ्राय दा गुबुनफ्राबो माने जोंखौ बिदि बुंबाय थानायखाय जोंबो बाथौ धोरोमखौ लानो गोनां जादों आरो। बेसेबां गामिफोरा बेसेबां खैघर? जोङो 55 जोंनि न'खरा जोंनि बाथौ धोरोमखौ आजावना लादों। दा बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो दा बाथौ धोरोमखौ लानानै जों आसा खालामदों आरो। মোৰ ধৰ্মটো এৰি কিনে এই বাথৌ ধৰ্ম লৈছোঁ। মোৰ বাথৌ ধৰ্ম লৈও ভাল লাগিছে আৰু মোৰো নিজকো ভাল লাগিছে। বাথৌ ধৰ্মৰ লগত আপোনাৰ বিশ্বাস কৰোঁ। কি হ'ব বুলি আপুনি বিশ্বাস কৰে? পৰিষ্কাৰ হ'বৰ কাৰণে মই লৈছোঁ। আৰু
3 नं बुगिजुलि गामिया दिनै बाथौ धोरोमखौ आजावबाय दिनै गायसनबाय दा बेजों लोगोसे बुगिजुलि समाजनि गासै रायजो राजा गथ' गथाय इयुन संसारा फोसाबजानायखौ जों सानो जों मोनफ्रोमबो मंगलबाराव आर'ज लायो आर'जनि गेजेरजों धोरोमनि बोसोनखान्थि समाजनि बोसोनखान्थि जों गथ' गथायखौ माबायदि फोरोंनांगौ दानि मुगायाव जों माबायदि सोलिनांगौ बेफोरनि माखासे बोसोनखान्थिया बे आर'जनि गेजेरजों जाबाय थायो निस्सय बे आर'जनि गेजेरजोंनो बेबायदि बोसोन बिबुंथिनि गेजेरजों फैबाय थानाय इयुन जोलैफ्रा मोजां लामाजों आगान सुरगोन आं बेखौ हास्थायो